खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 8 जुन 2025 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबोनि फुंबिलि समाव बेबादिनो फानजामुथि खोनासंनो मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। मेष राशि। बैसो जानाय सुबुंफोरा गावसोरनि सावस्रिखौ जोथोन लानायनि जुनिया गोनांथि दं। रांखान्थियारि महरै जेरै जेरै साना दावगागोन एसेबांनो जौगागोन। नोंथांनि गुदुं आखुआ न'नि आबहावाखौ गोजोन खालामगोन। बेबादि गोदै मिनिनाय गोनां सुबुंनि समायनानिफ्राय एसेल' सुबुंफोरा बारग'नो हायो। जेब्ला नोंथाङा मानसिफोरजों थायो अब्ला नोंथांनि मोदोमनाया बिबारफोर बायदि गोसारगोन। नोंथाङा मोनदांगोन दि पिज्जायाव मोजां मोननाया गलिबाय। नोंथांनि मेगनखौ दैखां आरो नाय दि गासैखौबो अनलायनायनि गाबाव गाब फुननाय जादों। खामानि मावथायाव बयबो नोंथांनि खोथाखौ गोथौवै खोनासंगोन। नोंथांनि गोब्राब गावखौ फोथायनायनि मुलाम्फा ला। बायजोआव थां आरो माखासे गोदान सोमोन्दो आरो लोगोफोर बानाय। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। वृषभ राशि। दिनैनि साना जोबोद मोजां जानो थांगासिनो दं। दिनै नोंथाङा फालांगियाव जाय खामानिखौ जागायजेनगोन बेखौ समनि सिगांनो फोजोबगोन। दिनैनि साना बे राशिनि हाबा जायै सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां सान जानो थांगासिनो दं। हरखाब जुलिनि मोजां खौरां मोन्नायनि आसा दं। दिनैनि साना फरायसाफोरनि थाखाय मोनसे सरासनस्रा सान जागोन। जुदि नोंथाङा मोगा-मोगिनि थाखाय थांगासिनो दं अब्ला गासैबो आगानफोरा स्रां जागोन। सावस्रिखौ मोजाङै लाखिनो थाखाय मोदोमनाय माइरं जा। सावस्रिया मोजां जागोन। मोजां मोनलायग्राया मोनसे धोरोमारि थावनियाव थांनो थांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। मिथुन राशि। मोनसे गिदिर गोदान सानस्रिया नोंथांखौ रांखान्थियारि महरै मुलाम्फा होगोन। गावनि जिउ लोगोरिजों शपिं खालामनाया रंजाथाव जागोन। बेयो नोंसोर सानैनि गेजेराव बुजिलायनायखौबो बांहोगोन। गोबाव समनि उनाव गावनि लोगोखौ लोगो हमनायनि साननाया नोंथांनि बिखाखौ गोख्रै खारहोनो हागौ। दिनै नोंथाङा खामानिनि जायगायाव नोंथांनि गोहो आरो लोरबांथिफोरखौ मिन्थिनो हागोन। साना थारैनो गोब्राब जानो हागौ। नोंथांनि चुम्बकारि आरो जिउगोनां सुबुंथिया नोंखौ बयनिबो गोसो बोनो हानायनि मिरु खालामगोन। बे साना नोंथांनि सरासनस्रा जुलि जानाय जिउनिफ्राय माबा मोनसे आलादा जानो थांगासिनो दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों खमला गाब। कर्क राशि। दिनैनि साना जौगानाय गाहायजों बुंफबनाय सान जानो हागौ। दिनै नों गासैयावबो रागा जोंगोन। बेयो साबसिन जागोन जुदि नोंथाङा प्रेक्टिकेल खालामनानै नोंथांनि रागा जोंनायखौ फोजोबनो नाजायोब्ला। दिनै नोंथाङा बै सुबुंफोरनिफ्राय गोजानाव थानांगोन जाय बांद्राय फिनजाथाय होयो। दिनै बे राशिनि हाबा जानाय सुबुंफोरा आबेगनिफ्राय गोजानाव नखरनि थासारिनि बादै मोजाङै साननांगोन, जेराव नोंथाङा नोंथांनि आंगोफोरनि मदद मोनगोन। बे राशिनि फरायसाफोरा दिनै मोनसे गोदान सम फारिलाइ बानायनानै थियारि जानांगौ। बेयो मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। सिंह राशि। नोंथांनि गोहोनि थाखोआ गोजौआव थागोन। नोंथाङा कमिसन, मुलाम्फा, बाहागो एबा रयेल्टिनि गेजेरजों मुलाम्फा मोनगोन। जायखिजाया सोलोगोनां खामानि मावनायनिफ्राय गोजानाव था। गोसोआरि गोजोननि थाखाय बेफोरबायदि जिरादनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि गोसोआव खामानिनि नारसिनथाय थासेयावबो नोंथांनि अनजाथावआ नोंथांनि थाखाय गोजोनथाव बुब्लिफोर लाबोगोन।
खामानि मावनायनि बाथ्रा बुंब्ला नोंथांनि हान्जानि बयनिख्रुइबो रागा जोंग्रा सुबुङा जोबोद गोसो गुदुङै रायज्लायनाय नुनो मोनो। गावारि आरो आन्दोआरि फोरमायथिखौ दा फोरमाय। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गोसोम गोथां। कन्या राशि, दिनैनि साना खुसि लाबोदों। दिनै नोंथांनि सुबुंथिया रोंग'थि गोनां जागोन, जाय नोंथांनि बेरेखाफोरनि सिगाङाव हाजो बायदि गसंगोन। फालांगियाव फैनाय जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय नोंथाङा लोगोफोरनि मदद मोनगोन। बे राशिनि फरायसाफोरा आथिखालाव जिउनि गोनांथार थांखिफोराव गोसो होनांगोन। जुदि नोंथाङा माखासे समनिफ्रायनो बारायनाय लिरथायखौ लानानै जिंगा सिदों, अब्ला दिनै नोंथाङा बेनिफ्राय रैखा मोनगोन। बायजोनि जिरादफोरखौ एंगार, नोंथाङा थारैनो मुलाम्फाखौ नुगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों मैनि गाब। तुला राशि, सांग्राङै गारि सालाय। दिनै फैनो गोनां रांखान्थियारि मुलाम्फाफोरखौ दोनथ'नो हागौ। नोंथाङा नोंथांनि आद्रा थानाय समखौ गावनि गथ'फोरजों हगारनांगौ। जुदि नोंथाङा बेनि थाखाय माबा मोनसे जुलिया खालामनांगौब्लाबो, दिनै नों गावनि अनजालिनो गावनि गोसोखौ खोन्थानांगोन मानोना गाबोनआ जोबोद गोबाव जागोन। गावनि जिउराहायारि गोहोखौ बांहोनानै नोंथाङा नोंथांनि जिउ राहायाव गोदान दरखं बेखेवनो हायो। नोंथाङा नोंथांनि फोथाराव गोबां जाफुंसारनायबो मोननो हागौ। गावनि गासैबो गोहोखौ साबसिन खालामनो नाजा आरो गुबुनफोरनिफ्राय साबसिन जानो नाजा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। वृश्चिक राशि, दिनैनि साना जोबोद मोजां जानो थांगासिनो दं। दिनै नोंथांनि गासैबो सानखौ दावबायनायाव बारहोगोन। दावबायनाया फिथाइ गोनां जानो थांगासिनो दं। मावख'आरि मेलनि समाव नोंथाङा बेबादि सुबुंखौ लोगो मोनगोन जाय नोंथांनो इयुनाव मोनसे गिदिर मुलाम्फा होनो हागोन। न'आव बिदाजों नांलाय-खमलाय जानो हागौ। बांद्राय रायज्लायनायनिफ्राय गोजानाव थानाया साबसिन। दिनैनि साना फोसाव बिजोंनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां सान। बसआ नोंथांखौ माबा मोनसे खामानिनि थाखाय बाख्नायनो हायो। नोंथांनि आखल-आखु आरो साननायखौ मोजां लाखि। गथ'फोरनि फारसेनिफ्राय माबा मोनसे मोजां खौरां मोननो हायो। बिबुनि टेब्लेट बानायनानै नाखौ आदार हो। राजखान्थियारि बिथिङा गोख्रों जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। धनु राशि, नोंथांनि गाज्रि मोनदांथिफोर आरो गोसो जानायखौ हमथानानै लाखि। नोंथांनि रैखाथि गोनां साननाय-सानस्रि गोजाम सानस्रिफ्रा नोंथांनि दावबायनायाव हेंथा होनो हागौ। बिनि दिगखौ सोलायनो हागौ आरो नोंथांनि लामायाव गोबां हेंथा सोमजिहोनो हागौ। बिमा-बिफानि हेफाजाबजों नोंथाङा रांखान्थियारि लोरबांथिनिफ्राय ओंखारनो हागोन। जाय लोगोफोरनो नोंखौ नांगौ बिसोरनाव सौहै। दिनै नोंथाङा माखासे गुबुन-गुबुन रोखोमनि रमान्सखौ मोनदांनो हायो। गोदान सानस्रिफोरा मुलाम्फा गोनां फोरमान जागोन। जुदि नोंथाङा हाखु-दाखुयै फोजोबथियाव फैयो आरो नाङै खामानि मावो, अब्ला दिनैनि साना जोबोद दुखुनांथाव सान जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। मकर राशि, दिनैनि साना मोजां जानो थांगासिनो दं। दिनै नोंथाङा गोनांथार हाबाफोराव गोसो होनांगोन, नङाब्ला सोरबा सासेया गावखौनो खहा खालामनो हागौ। दिनै मावख'आव नोंथांनि फारसेखौ लाखिनो रोखा खालाम, मिजिंथिनाया बिरनो हागौ। जुदि नोंथाङा मोनसे गोदान फालांगि जागायनो सानदों, अब्ला नोंथांनि बिफानि बोरजों जागायजेनदो खामानिया जाफुंसारगोन। रां थिसननायनि सिगां मोजाङै सान, जुदि हायोब्ला बेखौ उननि सानसिम दोनथ'। गारि सालायनाय समाव सांग्रां जा। जेब्ला सिगनेलआ गोथां जायो अब्ला आवगाय। न'निफ्राय ओंखारलांनाय समाव दोहि जानाया एबा मोदोमनाय मोननाया मोनसे मोजां सान जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। कुम्भ राशि,
मानसिफ्रा नोंथांनि बावसोमनाय आरो गोब्राब नाजानायखौ नुगोन आरो दिनै नोंथाङा बेनि जाहोनाव माखासे राङारि मुलाम्फा मोननो हागोन। लाइमोन सुबुंफोरनो फरायसालिनि मावथांखिनि सायाव माखासे फिनजाथायनि गोनांथि जानो हागौ। नोंथांनि अनजालु गैयाब्ला नोंथाङा आबुङै लांदां मोनगोन। गोथौवै बुजिमोनालासे जायखिजाया फालांगि आयेनारि खाख्रियाव सागान दाहो। जुदि नोंथाङा दिनै दावबायगासिनो दं, अब्ला नोंथाङा नोंथांनि बेसादनि उफ्रा रैखाथि लानांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब। मीन राशि। दिनै नोंथाङा गोहोगोनां जागोन। आथिखालाव नखरनि बिबाना बांनो हागौ। नोंथाङा गावनि जिउ लोगोरिजों हाथायाव बायनांनो हागौ। जायफोरा बे बिबांनि थिखादार, बिसोरो दिनै दाहार होनाय रांखौ मोनफिननो हागोन। दावबायनाय आरो दावबायनायजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि खाफालआ दिनै बिसोरजों थागोन। राङारि मुलाम्फानि खाबु दं। गोदै रायज्लायनानै नोंथाङा जायखिजाया सुबुंजों मावनाय खामानिखौ मोननो हागोन। नोंथांनि खामानिनि आखा-फाखाथियाबो इयुनाव मुलाम्फा जागोन। जायफोरा आईटी बिफानजों लोब्बा दं, बिथांमोनहा दिनै फोथायजाथाव सुबुंफोरजों रायज्लायनांगौ आरो गावसोरनि जेंनाफोरखौबो फोरमायनांगौ। सुस्रांनाया थारैनो ओंखारगोन। गणेशनो लाड्डु जासि, खुसि फैगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों टमेट' गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गोजोन्थों।